बेफोरो मा खोनाबोखो आङो मा नुबोखो दे आंनि बायदि सेम महर एखे मोखां गासैबो आरो बियो हाथरखिया आं बायदि ना आं हाथरखि बायदि मिन्थिला दे आरो जायखिया जेबो फाराग गैया गासैबो एखे आं बिब्दि सानफेराखैमोनलै फिल्मफोरावसो नुबायमोन दिनै नाथाय रियेल लाइफआव बेखायनोसो बाजैयाबो माब्लाबा आंखौ हाथरखि गाबज्रिफ्लाङोमोनदां मानो होनबा आं हाथरखि बायदि नुयो नालाय आयु आरो बेबो मेहेरनि हिन्जावा माने आं बायदि नुयोमोन मा जाथारै जायोलै थेवबो सैथोखौ मिन्थिना बोरैबा मोनबाय आंखौ गोसोआव जानांगौ मेहेरा बेखायनो आंनिफ्राय एरायनानै थानो सानोदां आरो बेखौनो आङो माबा बेलेग बुजिदोंमोन र' हेलौ अखाफोर लक्ष्मण औ बा मा खालामबाय दङ आथिं आखाइ सुनानै नै दासो दसे दङमोन ओरैनो ओमफ्राय नोंलाय आंबो दङलै खामानिनिफ्रायनो न'आवबो दसे खामानि मावबाय बारियाव हाग्रा दानबाय एरिबाय न'आव आं गैयाबानो गैयालै खामानिया मोजांसो खामानि मावनोसो नांगौ दा ओरैनो थास्लायस्लायनो ओरैनो थाबाय थायोब्ला बरिंसो नाङो दा नंगौना ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंनो हरदोंमोनलै दायो फ्रि ना नोङो ओरैनोथ' जेबो जेरावबो थांनांगौबो गैथ'आ फ्रियैनो दंथ'योमोन मामोन आयाना साहा लोंनो लेंहरगासिनोलै नोंखौ लेंहरनो थिनगासिनो माने दसे फैनानै आं दोनलांफिनगोन आरो नों फैनो हागोन ना माने बुंबायानो थायो आया बिराद बुंगासिनो मा नोंसिनाव थांनो औ दसे ओरैनो बेरायथावथावनो बार जाथावथाव माने आयौ आं माबोरै थांनो देनाय जेबो नङाना फैजायो होमब्लाबो जेबो नङा दे नों ओंखारनानै थादोब्रा आं दायो दसे लायनाव फैनोसै दे होमबालाय लक्ष्मण थांना फैजागोनदां अके आइनो खोन्थानोसै आं होमबालाय दोन ना आं दुगैनोसैलै ओमफ्राय ओंखारलांसै आङो दे जागोन दे बिदिबा मादैया लिंहरगासिनो नोंसिना औ आलासि ओरैनो जाथावथाव लाबोनो थिनबाय थायोलै आयौ ओमफ्राय आं लाजिलाङोहाय बिदि आलासि जाहैबा माने नोंसिनाव लाजिनांगौ जेबो गैयालै जोंनाव रावबोआनो गैखायाना दे होमबा दा ओंखारनानै थागोन आङो निजोम मा खबरलै फंबाय आदा बिरफुं आं बिदिनोसैलै मोजां दंथ'यो आबैयालाय आबैजोंसो दसे रायलायनो फैदोंमोनलां आबैयाथ' फिथा फानहैनोसो थांदोंमोनलै आदा ए दे होमबालाय सियार लायदोलै बाबु आं दसे नेनोसै होमबालाय आबैखौ दे होमबा आदा माबाफोर खामानि दंमोन आबैजों खामानि दंनायखायनोथ' फैदों आङो अखाफोर बिदिबा लक्ष्मणआ नोंखौ गावसिनाव आलासि जानो लांफैनो नागिरदों औ बाजै आंथ' थाङा बायदिसो सानबायमोन नाथायबा आरो मानो थाङा बायदि साननांगौ जाखो मोजांसो आलासि जानो दसे सम थांनो नागिरनायालाय मा जानो दे नङा बाजै ओमफ्राय बिनि बिमायाबा आंखौबा मानो नायनो लुगैदों गावसिनाव लेंहरबाय थादोंनो साहा लोंनानैल' फैफिनगोन होनदों दे गाव दोनफैफिनोबालाय माथो मानसियाथ' गाज्रि नङाना आरो साहा लोंनानै फैदो आलासि जानोबो थाङियानो गोबाव जाबायना नोङो जेरावबो थांथाराखै ओइ बाजै होमबा थुदो ना नोंबो ओंखारदो सानैजों दसे थांना फैनोसै दे आयौ जाम्बिथोद आं थाङाहाय ना आंहा खामानि दंसोयो आरो न'खौ सोर नेनांगौ नै माबा मैगं थाइगङाबो एकदम बोरमा मोसौ हाबबा जारला जाथारगोन ओरैनो जेवरा होआखैना जेबो नङा मा जानायखाय नों थांना फैदो दे आं न' नेनोसै ओमफ्राय मानसियालाय मा फैसिगोनबो नामा ना माथो औ लामायाव दं होन्दोंमोन बाजै फैगासिनो होन्दों बा ओमफ्राय अखाफोर लक्ष्मणआलाय नोंखौसो फसायबाय ना मायोहाय आयौ थोद बाजै मा बुंखो नोंलाय दानाबा बिमायाबो नोंखौ बिहामजो फसायबायलायनो आयौ बेफोरबायदि नङालै बाजै ओरैनोबाबो बावलाय आंखौ बिहामजो फसायबायनो दे मालाय ओरैनोसो आलासि जाथावथाव माने बेरायथावथाव लिंनायानो आइसिया बुंबाय आरोहाय नोंनि लाइफआवथ' रावबो बिदिबो गैखाया नालाय दंनायालाय दङमोन नाथाय हा मा बुंदों अखाफोर जेबो नङा दे बाजै थोद गावहाबो बबे बोरैनिफ्राय मा सानोथाय बिदि जेबो नङा जों लोगो बायदिसो दा दे होमबालाय ओमफ्राय दाबो सफैया दिनै फन खालामदो दानिसो बावै हरदोंमोन आं दसे थाना हरसै दे बाजै मानोलाय एथ' थाब थाब हरनो दे होमबालाय नोंबो थाङोबालाय मोजां जागौमोन ना बाजै आंखौबा लिंहराखैनो मालाय माब्लाबा थांगोन आरोहाय होमबाबो प्लिज बाजैयाबो ना
आब' अखाफोर बा आब' बा आयौ देलाय मालाय बहा थांनो ओंखारदों दिनैलाय हो सासे लोगोआ लांफैनो नागिरदोंमोन गावसिनाव आलासि जाहैथावथाव ओरैनो बेरायथावथाव लेंनायानो बेयावनो दसे थांना फैनोसै आरो आब' मोजा सम सम बेरायनांगौलै माथो आरोना न'आवनो थुम थुम थाबाय थायो गावहाथ' ओमफ्राय बेरायनानैनो दिन ना आंहाथ' दिनैल'सो दे आब' मोजां जायखिया ओमफ्राय आंबोथ' इसेबां बेरायालै लोगोफोरजोंल'सो थाङो दा बे खाथि खाथियावनो आरोलै आंनाथ' ओमफ्राय बाजै दे साहा फुदुंहरदो थासुमलिया रुदो बरिया साहा लोंसैलै ओरैनो साहा लोंनो लुगैथारबाय आंखौ दिनै मानोबा बाजै फुदुंनाय नोंहा आरामसे लोंसै हो देवानि थेम्फालि अह' आब' नोंथ' मिथिखायो बाजैनि आखाइनि साहा फुदुंनाया बेसे गोथाव जायो ओमफ्राय आंनिया बारा थावखायाना दै स्रां स्रांसो जायो खामानि मावनो गनायनि बाहाना ना नोङो दाबायदि ओरैनोबाबो फुदुंनो नागिरखादोंमोन आं लोंलांथोंसै दा आलासि फैनो नागिरनायाबो माथो बाजै बेफोरबायदिसो थाब थाब मानिनांगौ दा बुजिनांगौ बाजै माब्लाबा सम सम गावखौबो मावहोनांगौलै ओरैनो दा ओमफ्राय साहा फुदुंनानैबो साहाखौबो लुबावनाय नङा बियो गावनो दों दों राजकुमारि बायदि लाबोना होफैनांगोन दे जेबो नङा नानि बहाबा थांनो नागिरनाया गोसोखौ गाज्रि दाखालाम मोजां गोसो एसे थांनांगौ दा र' दानबा दुंगोन आरो माथो माबालै बाजै अलसियानिफ्राय बादुलनिफ्राय बादुलि जालांबाय बे गथ'आ जेबो साननालै नानि ओरैनोबाबो बिनानावसो दा ओइ आब' मालै बै लक्ष्मणासो फैनो नागिरलायबाय नामा ना फैनायाथ' बेनो फैनो नागिरदों गावसिनाव ओरैनो बिमाबो लिंहरदोंनो बा आब' जानो गोनां गुमैया मा बेनो जागोन नामालै समायगोनथ' ओरैबाबो लक्ष्मणाबो बारा गाज्रि नङा आब' हेन्डसाम मानसियाबो एसे लै अबावबा नोङो जानला मोनला बुं आरो दा मानसिनि सिगां सिगां बुंखांदो बेबायदि जेबो नङा जाम्बि जाम्बि होनखायो नाथायबा आब' बोरैबाबा आं फसायनाय बायदिसो मोनो माथो फाइनेलि अखाफोरखौ आङो दिनै लेंहरमारबायलै जोंनाव फैनोबो राजि जाबाय ओमफ्राय आइयाथ' खिन्थाबा बिराद मोजां मोनसिगोन बे खुसि जासिगोन आयै ओइ आयै आयौ हामा जाखोसै आबा नासो एवबाय दंमोन आङो आयै ना एवनायखौ दोनथ'दो ओमफ्राय नों जायखौ फैजानो लुगैदोंमोन जोंनाव आलासिया फैसिगोननोलै मा जेबा बे अखाफोरखौ लेंहरनो थिनबाय थानाया फैसिगोन ना माथो आबा आलासि जानो औलै आयै दासो नै दानिसो बावै सोंहरदोंमोन आङो आरो फैनो होनदों बियो दसेबाबो आयौ हाय आबा दाथ' ओंख्रियाबो नाल' नै आबा नों बेखौ लायनो थाङोब्ला नोंथ' लायनो थांखागोन दा औलै बोरैथो हारसिं फैमिलाय न' नुवा मा नुवा गावनो आलासि जानो बुंबाय थाबाय आयै नोङो बेखायनो लेंहरबायलां दा लायनोसै आरो दाथ' नाल' एवदों नाखौबो स' थाबथागोन मागोन गिलायलाङोलां आबा नों बाराखौबा बेनाव मा बेदर जायो सोंना लाबो गाव अमा बेदर जायोबा मोदोम ना मेजेम मोजां बासिना लाबो सोंखानानै दाउ जायोबालाय दाउखौबो लाबोदो नङाबा न'निखौनो होसोना सिथारदो आबा जायखिया आलासिखौल' लायनो थांदो थां दे जागोन दे आयै होमबालाय थाथ' आं एसे दुगैनानै थांसैबो आबा खोथाया हले जासिगोनहाय आंनि आबानि जिउआव बे सिख्लाया फैमारोबा आंनि आबानि जिउआनो मोजां जाखासिगोनहाय इसोर आंनि फिसालानि जिउखौ एसे नायहरहाय बे सिख्लाखौ आंनि फिसालानि जिउआनो फैयो माथो दिनैथ' आरो फैबोला रायलायनाय मानाय गासिबोयावनो हमनो हाखासिगोन आङो माबायदि गुनि गियानि ना बोरै बोरै महरा जाक थाकनो जायो नामा बिब्दि नङा आरो आब' जायखिया थांबानो जाबायना आलासि जानो माब्लाबा नेक्स्ट टाइम थांनायाव आंबो थांफागोन आंबोथ' नायगोन बिस्रानि न'खौ ओमफ्राय नोंहा दा सुन सुन बहाबा बेरायहैदोलाय बिब' गैया होननानै दा थांखा मोनगोनसो आरोबा आङो थाबनो फैफिनगोन आंलाय माथो हर थाबोगोनसो नंदोंमोन नोंखौ नों फैफिनगोनसो आरो थै अबाव हर थाबोनांगौ आंलाय जानला मोनलानो आंलाय दसे ओरैनो बेरायनोसो थांनो नागिरदों अबाव हर थालाबायनो अके आब' ओमफ्राय र'लै आं खिनो ओंखारथारदों आं थांनांसिगोनलै बस गाजा मानसिया अखाफोर लक्ष्मण गाज्रि मोनामथारबायलै बोरैबा गेसा थोद लैजा गैया बे उरायनाया गाज्रि खिफिना होलांबायबोलै बियो खिनो ओंखारदों होननानै फाग्लिया अखाफोर जाबायना जानायाथ' जाबाय र' लक्ष्मण दहायनो ओंखारनानै थादों आङो बांद्रायथ' बिदि देलायनांगौबो गैला थौदो थाङोबालाय जाबायबालाय आरो माथोबाव थौदो माबा दसे जिरायदो ना साहा फुदुंहैदों बाजैया साहा लोंलांसै नै दा नोंसिनाव साहा लोंबावबा ओजों लेट जागोन ना ओजों जोंनावनो डाइरेक्ट लोंदोलै थौदो थांनोसैल'
आयौ सा लोंनांला बिदिबा नांथ'ला दे मांथ' लोंफैबायानो थाखायो माब्लाबा स्राय लोंसैलाय दे बिदिबालाय वाव समायदोंथ' आरोलै बिरादनो दिनै दख'ना गाननायजों बोरैबा साबसिन समायदोंलै आरे मा जाखो लक्ष्मण थ'दो ए थ'दो नङा दिनै नोंखौ साइज नुदोंलै बोरैबा मा बोरैबासो साइज नुदों आरो माने साइज नुथाराखै आइ मिन बेबायदि नङा साइज नुदों आरोलै दे होनबालाय थेंक इउसै दे आइयाबो नेबाय दङ आं दहायनो खोन्थाखाबायना वाव निउ इयारनि एसे प्लेनिं खालामखानांसिगोनलै सफैथारनोसै नै गैलानो गोजां बोथोरनि गस्ला सुइटारबो लायनांसिगौमोनलै आंहा लायनोनो हायासै माथो दाबो समानो मिलायासै नालाय ओमफ्राय माब्रा गोदान बोसोर होननानैलाय बहाथो रंजानो इसेबांलाय बेनो बे आंना जिउआ सोलायनो रोंखायाना बयबो मालाय थामाम प्लेनिं खालामखाबायसो खोमा निउ इयाराव बिदि लास्ट इयाराव बिदि ओमफ्राय गैयालै आंना प्लेनिं खालामखानोनो बायो आं एक्सुवेलि जारलासोलै काशखि आं आंनि हाथरखिखौ मोनफिननायमोनब्ला बेसेबांबा बेस्ट जागौमोनलै जायखि गोदान बोसोरानो जा गोजाम बोसोरानो जा हाथरखिया आंजों लोगोसे थाफानायमोनबा ना दाबायदियाव जेबो टेनसनानो थानाय नङामोनलै आंनाव दहाय मिस कल नुदोंमोनलां आं र' हरफिननि औ हेलौ फन हरदोंमोन अखाफोर औ दहायसो हरदोंमोन आङो नोंनिनो मिस कल नुनायखाय हरदोंमोन आं ए आंबोथ' नोंनि मिस कल नुनायखायनोथ' हरदोंना मा खालामदोंलै आसोल फ्रि दं नामा फ्रि माने नै आङो दा आलासिसो जाहैनो नागिरदों माने सासे लोगोनाव थांनो नागिरदों आङो फैबायानो बा निउ इयारानो सफैयाखै दाबो दानिफ्रायनो आलासि जानो थांखानोसै नामा नङा माने आलासि जानो लिंहरबाय थानायखाय बुंबाय थानायलाय दिनै थांनो ओंखारदों आङो बा देलै दे मोजाङानो ओमफ्राय नोंहासो होमबालाय आलासि जाहैनो मोनसिगोन ने दिनै बिदिनोसै आंबो हर थायाहाय फैफिनगोन ओमफ्राय बहा थांनो ओंखारदों सोरनावबा गामि खाथियावनो एसे लोगो आरो सासे बिसिनाव थांनो ओंखारदों आङो नै लांफैबायानो दखानाव हाबदों जोङो मा अखाफोर जाबाय दा थांसै औ नै लोगो सासे फन हरदोंमोन बेजोंनो रायलायबाय दं आं लोगो दे होमबालाय दसे थाबावनो ना थांसै नै जाबायानो र' हेलौ आं होमबा लाखिथ'नोसै ना लोगोआलाय सेंग्रासो नामा अखाफोर औ बिसोरनो थांनो ओंखारबाय दं आङो दे दायो फन हरसै आं बिदिबा अके अखाफोरा सोरबा सेंग्रा लोगोजोंसो थांनो ओंखारदों आरे आंथ' सानदोंमोन मा सोरबा सिख्ला लोगोसो खोमा नाथाय सेंग्रा लोगोजोंसो बा बयफ्रेन्ड गोदान मोनबायानो खोमा होमबाना दाख्लैबोथ' खनसे सोरजोंबा नुदोंमोनलै आङो दिनै आलासिसो जाहैनो ओंखारबावबाय मालाय बा बेखायनोथ' आसोला आंनो फन खालामनाया खम जाखादोंबो बेहायनो बुजिखानांगौमोन आङो मालाय बयफ्रेन्ड गोदान दङ ना आरो थामालाय माथो जाखो दे मेहेर नोंहालाय माथो नांजाखो ना मालायबा बयफ्रेन्ड जाखो आंहालाय मा जाखो जायजोंखि बेराया गोसोना गावबागाव उसका मर्जी थेवबो मानो सेंग्रा होननाय लोगो लोगो मोजां मोनासैब्रा आङो मानो मोजां मोनासै आं सेंग्रानि राव खोनानानै गोसोआ मानो उसुखुथु मोनलाबायखो आंखौ बाबु मेहेर मादै औ फैद' मेगि बानायदों जानोसै दे मादै आं दसे थानानै जागोन दे नोंसोर जाग्रोबानो जाबाय औ ओमफ्राय थारला बाबुआ नोंजों माबा मबाइल गेलेनोनो गावहा माखौबा सोंबाय थानो नागिरदों नोंनाव नों दहाय गेलेदावदों ना मानो गेम दहाय आं गेम गेलेदोंमोनलै मोनसे ओमफ्राय गावहाबो नुनानै गेलेनो बुंबाय थादोंमोन जायाखै बे रोङाखै बेखौनो सोंनो नागिरदोंदां औ देनाय दायो खिन्थाना हो बाबु गथ'आ आब'खौबो नायनो बिमायंखौ नायनो बुंबायानो थानानै लाबोनांबाय आं दसे बेरायनो मोजांसो दा मादै फैनांगौसो दाथ' आइयाबो माने नोंसिनि जोबोद गोनांथिना फेमिलिया बिदि खाथियाव थायोब्ला मोजां मोनो आइया औ नंनायाथ' नंगौ र' आब'आ थाबैनो हामबाथाय मोजाङानो जाबाय डक्टराबा मा बुंखो दायो गुमैजों मोजां रायलायफिनसां ओमफ्राय दादियालाय दादि साना फैदों दा मादै फैदों गुमैजोंसो रायलायबाय दंमोन थांनाय रायलायहैदो आरो दादिजों जागोन दे नुयियाबो गोबावमानियानो जाखाबाय दादि सानखौ रायलायहैगोन आं दसे दा दे होमबालाय मादै जिलिनाबो मोजाङानो जाबायलै बे बाबुखौ मोननानै दैदेनखौ गावनि माने बेहा गथ'बो गैखायामोन नालाय फिसाला गैयिनि फिसाला मोनबाय इसोराबो मालाबा मोजांखौनो खालाममारो दे एखनबा समाव माने खायसेनि साननायखौ जाफुंहोमारो दे
आंनिखौबासो मानो आद्रा दोनखोबा? सनामोन हगारनायाव दिनै एसे लेट जाबाय होगोन ना होलासो सानबायमोन थेवबो दसे सम होनोसैलै होननानै लाबोबाय जायबा खिमोना नायनानै मोजां मोनो नोंथांमोना लाइक थुनानै होबानो जाबाय लोगोसे कमेन्ट खालाम मोजां मोनग्रा सनामोना कमेन्टबो खालाम दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला थांथोंसै दे लोगोफोर आबजुबबाबो दसे लानानै फैलायबाय लोगोफोर दे होमबाना बयनिसिमबो गुड नाइट नेक्स्ट एपिसडजों फैफिननोसैलाय आरोना